মানে অসমীয়া জাতিৰ কাৰণে বহুত দুখৰ বিষয়। আমাৰ মৰমৰ শ্ৰদ্ধাৰ আমাৰ অসমৰ অভিনেতা আমাৰ নিপুণ গোস্বামী ডাঙৰীয়া আজি আমাৰ মাজৰ পৰা নাই। গতিকে এইটো অসমৰ কাৰণে যথেষ্টখিনি দুখৰ বিষয় আৰু এই সময়ত মই তেওঁৰ পৰিয়ালবৰ্গলৈ সমবেদনা জ্ঞাপন কৰি আছোঁ আৰু অসমৰ কাৰণে এইটো পূৰণ কৰিব নোৱাৰা এটা ক্ষতি হয়। গতিকে নিপুণ গোস্বামীৰ নিচিনা আমাৰ জ্যেষ্ঠ আৰু অভিজ্ঞ অভিনেতা হয়তো অসমৰ আমি পাবলৈ ছেকেণ্ড টাইম হয়তো পাবলৈ আমি সহজ নহ'ব। গতিকে আজি তেখেতৰ এই সময়ত আমি তামোলপুৰবাসী যথেষ্টখিনি দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ। গতিকে ভগৱানে তেখেতৰ আত্মা সদায় শান্তি ৰাখক, এই মই কামনা কৰিছোঁ। गोदान फरायसा बरायनाय एबा फ्रेशमेन ससियेल आरो बे गोदान फरायसा बरायनाय हाबाफारिजोंनो लोगोसे जोङो फरायसालिमानि जिखिनि फरायसा फरायसुलिफोरा देग्लाय आसामनि बायदि बायदि मुलुगसोलोंसालिफोराव जाय एडमिसन मोननो हादों बायदि बायदि बिबानाव बेफोर फरायसाफोरखौ जों बरायनो नागिरदों। बेजों लोगोसे बे फरायसालियाव दा फरायबाय थानाय गोबां फरायसा फरायसुलिफोरा साख्रि मोननो हादों आसाम गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बायदि बायदि साख्रि। दा बिसोरखौबो जों दिनै सम्बर्धना होनो नागिरदों। बेजों लोगोसे फरायसालिमाया जोंहा स्कुल एडप्सन खालामनानै लादों गंनै, जे बरनगर एलपि स्कुल आरो सौरागुरि एलपि स्कुल। बिसोर फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जोङो बायदि बायदि समाव बायदि बायदि हाबाफारिफोर लाबोदोंमोन आरो बे लाबोनायाव बिसोरखौ जोङो बादायलायनाय होबोदों। बादायलायनायफोराव बिसोर बान्था मोननो हादों। बेफोरखौबो जोङो दिनै बरायगोन, बान्था होगोन। दा ओंखायनो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बेबायदि हाबाफारि लानायाव जोंनि मानगोनां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव फैदों, नुजाथिफैदों, गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। बिनि थाखाय जोङो गोबां गोजोननाय मोन्दों। बेजों लोगोसे जोंनि मुलुगसोलोंसालिनि अदेबानि गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर भुपेन नार्जारी सारा जोंनि गेजेराव दङ। बिथाङा थि बुंथिगिरि हिसाबै बिबुंथि लाखिगोन आरो जोंनि लकेलनि एमएलए मानगोनां जलेन दैमारि बिथाङाबो जोंनि गेजेराव बिबुंथि लाखिगोन। बेजों लोगोसे बिटिसिनि इएम रनेन्द्र नार्जारी बिथाङाबो जोंनि गेजेराव बिबुंथि लाखिगोन। गतिके जोङो जेरैबायदि सानदोंमोन बेनिख्रुइबो जोबोद मोजाङै जोंनि प्रग्रामा दिनै जादों। फरायसा फरायसुलिफोराबो दिनै बिभिन्न हाबाफारि थाब्लाबो माने गोबां नुजाथिफैदों आरो फैबाय थागोन। मोनाबिलि समाव जोंहा हारिमुवारि मोनाबिलि दङ। बेवहाय सानै जों मेथाइ खनगिरिफोरखौ लेंहरदों। सासेया जाबाय हिमानि बर' आरो गुबुन सासेया जाबाय माने प्रियान दिप। गतिके जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे बे फरायसालियाव फैनानै गावबा गावनि सोलोंथाइफोरखौ दिनैनिफ्राय मोजाङै लानो हायो। गाबोन समफोरनिफ्राय जों जाहाथे रेगुलार क्लास खालामनानै बिसोरनि जिउनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ जाफुंसारनो हायो बेखौ आं खावलायदों आरो गोदान फरायसा फरायसुलि बयखौबो जोंनि तामुलपुर फरायसालिमायाव गोसो गोरबोजों आं बरायनानै लादों। मावबोदों, जोबोद गोजोननाय मोन्दों जे जोंना मानगोनां बिटिसिनि सिबा कलेजनि इनफ्रास्ट्राकचारनि थाखाय जायखिजाया माने मिलायनानै गासैजों 2 कोटि रां होलांगोन होननानै घोषणा खालामदों आरो बेजों लोगोसे एमएलए बिथाङाबो जों सावरायनायनि गेजेरजों नै फार्स्ट बोसोराव बिथांनि फार्स्ट टार्मसआव जोंनिनो जिहेतु आगोलनि बारग' फरायसा आफादनि जिएसमोन दा बिथाङाबो जोंनि गेजेराव माने 5 लाख थाखा रां होगोन होननानै बुंदों। दा ओंखायनो बेफोरो जोंनि फरायसालिमानि जौगानायखौ लाबोनो हागोन होननानै आङो सानदों आरो थाबैनो फरायसालिमाया जोंनिया प्रभिन्सियेलाइज जागोन होननानै जोङो जोबोद आसाबादि। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 84719
72472412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।